थांनाय गोलाव बोसोर आलादा रायजो दाबिनानै सोमावसारनायाव 5,000निबो बांसिन मुंख्लं जालांदों जोंनि आगोमा बर' फिसाफ्रा आरो बिनिनो 32 नं भेरगाव समस्तियाव 108 आरो 108 बर' फिसाफ्रा बे समस्तिनिफ्राय मुंख्लं जादों आरो बिथांमोननि मुंख्लं न'खरनो जोङो सा 12नो जोङो बेटारि रिक्सा होनाय जादों आरो बाखि गासैनोबो हम सलार होनाय जादों। बे जोंनि मुंख्लंफोरखौ सिबिनाय आरो मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरखौ अनसायनायनि बेयो मोनसे नेरसोन होननानै जों बुंनांगोन। आङो सानगोन बिथांमोननो बेखिनि बेबस्था होनायनि गेजेरजों बिथांमोना रांखान्थि फारसे एसे खामायनो हानाय बेबस्थाखौ मोनगोन। मानो होनना बुङोब्ला गोबां मुंख्लं न'खर दङ जाय मुंख्लं न'खरा दिनै रांखान्थि थासारिया मोजां नङा। बिथांमोना इनकाम खालामग्रा मानसि गैया, बिथांमोना खामायग्रा मानसि गैया। दा बेखायनो बेटारि रिक्साखौ होनाय लोगो लोगो बिथांमोना निस्सय भारा होनानै बा गाव सलायनानै सानफ्रोमबो एसे एसे इनकाम खालामनो हानायनि राहाखौ मोनगोन आं बेखौ सानो। भेरगाव बेसेबांसो दङ मुंख्लं जानाय? 32 नं भेरगाव समस्ति जानायनि उनाव बेवहाय जोङो 108 दिनैसिम दासिम मोनदों जोङो। सासे सानै हयथ' लिस्टआव फैथाबावनोबो हायो। दा जायखिजाया जों दा दिनैनि थारिखआव जों 108 एबसु एनडिएफबि आरो बिएलटि दा बिथांमोनखौ जों खावलायनानै बिथांमोननो 12 जन न'खरनो बेटारि रिक्सा आरो बाखिनो हम सलार लोगोसे गांफा मान बिलाइ आंनिफ्राय गथायनाय जादों। दिनै जों खोनानो मोनदों जे इलेक्सन सफैनायखायसो बेफोर बुस्थुखौ रानदों होननानै बुंदों। बेनि सायाव थांनाय 20 बोसोराव रावबो मावाखै। बड'लेण्ड सोमावसारनायनि उनाव बिएससि जाबाय, बिनि उनाव बिटिएडि सुक्ति, बिनि उनाव बिटिआर सुक्ति। बे ओनसोलाव गोबां एमएलए, गोबां एमसिएलए, गोबां एमपि। इलेक्सनाथ' गाबोन थांगोन, गाबोन फैगोन, गाबोन थांगोन। खिन्थु बिदिनो इलेक्सन बारलांबाय, सरकार बारलांबाय, बेखौथ' रावबो मावाखिसै। दा बेखायनो इलेक्सना दिनै जादोंबाबो गाबोन जादों। दिनैथ' जोङो मुंख्लं न'खरनो बे मुवा बेसादखौ हरबायना, बे इलेक्सननि टारगेट नङा। मुंख्लंखौ लानानै जों राजनिति खालामनायनि खोथा जों माब्लाबाबो सानाखै। दिनै मुंख्लंफोरखौ सनमान होनायासो गिदिर बाथ्रा। दिनै बै मुंख्लंफोरजों समब्रा समब्रि आन्दालन खालामग्रा मानसियानो हयथ' बे मुंख्लंफोरखौ खबर लानो, खौरां लानो, मुंख्लं न'खरखौ खौरां लानो हयथ' सम मोनाखै। खिन्थु जों दिनै अरायसम मुंख्लं बिथांमोनखौ जोङो सिबिनांगोन, बिथांमोनखौ गोसोखांनांगोन। बिथांमोना जाय थांखिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, बे थांखिखौ जों अरायसम गोसोआव लानानै जों हारिनि थाखाय खामानि मावनांगोन। आं बिनि थाखायसो बिथां मुंख्लं न'खरनो बेखिनि बेबस्थाखौ खालामना होनाय जादों। आच्चा, खुलुमनाय थाबाय। आच्चा, दिनै आङो रिक्सा मोनदों। बिनि जाहोना जाहैबाय जोंहा जा आमायनि मुंख्लं जादोंमोन जेब्ला आबसु गन्दगलाव आबसु आरो पुलिसनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन। बेयाव जोंहा आमाया पुलिसनि गुलिजों जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। जोंहा खाग्राबारि एरियायाव जोंनि आमायानो फार्स्ट थैदोंमोन आरो मुंख्लं जादोंमोन। दा बै समनिफ्रायनो जों दिनै जुजि दिनै जोंहा मोजां समाव जाफैबाय। जोंहा बिदिनो जोंहा एमसिएलए मोननो हादों। जोंहा थांनाय बोसोराव जोंहा मानगोनां जोंनि खाग्राबारि आनसलिकनिनो सिङाव थानाय भेरगाव 32 नं भेरगाव समस्तिनि जोंहा मानगोनां दबेसा सारनि अननायाव जोंहा नैबे थासारियाव जोंहा मोनफैबाय। जोंहा मानगोनां दबेसा सारा जोबोद मोजां खामानि मावदों। मानो होनबा मुंख्लं गोरिब न'खरफोरनो जोंहा रिक्सा आरो सलार बायदिसिना जोंनि गेजेराव राननानै होदों मुंख्लं न'खरफोरनो। बिनि थाखाय बिथां दबेसा सार आरो बिटिआरनि मानगोनां प्रमद सार बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो जोंनि मानगोनां दबेसा सारखौनो जोङो फिन खनसेबाव जोङो मोनफिननो थाखाय जोङो खावलायदों आरो जोङो बिथांजोंनो लोगोआव दङ आरो जों बिथांखौनो सापर्ट खालामबाय थागोन। गोजोन्थों। गालासबा गोरामाखा गामिनि आंनि फंबाया एनडिएफबि आफादाव दंमोन। बियो 1999 मायथाइयाव हाबदोंमोन आरो बियो आफादाव। बेयाव हाबनानै बियो बिदिनो 2003 सनाव उदालगुरि बरनागाव केम्पनि आर्मिफोरा बेखौ हमनानै सहिद खालामबाय आरो। दा बिनि मुङैनो आं दा नै रिक्सा गंसेखौ मोननो हाबाय आरो। दा बेनोसै आंनि बुंनाया। नैबायदि रिक्सा गंसे मोननो हानायखाय आं दिनै जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनि दावाइसा बर'खौ आं जोबोद
गोजोननाय मोनदों आरो बेखौ मोजाङै मोजां देग्लायबो फिर खनसेबाव बिदिनो देरहासार जालांबावगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आंनि बिफं जायोमोन आरो बेयो आन्दलनाव फार्स्टआवनो बियो थैदों दानलायनायाव आरो दिनै आङो बिब' बिनि थाखाय आंनो बे रिक्साखौ होदों आं बिनि थाखाय बुहुत धन्यबाद होयो। सोर दाउसा सारा बिथांखौ आङो दाउसा सारखौ बुहुत धन्यबाद होयो मोननायनि थाखाय।